रोङासै। उनाव सोंबाय थायो, सोंबाय थायो, रिजाल्ट बिबाय थायो, मा सानखोब्रा, मा सानखोब्रा होनबाय थायो नोंसोर। उनाव सिन्था जाबाय आङो, हिनजावखौथ' आं मोनखाला, आंबो दे जिनिसल' जाथोंसै नंलायलांबाय आं मिथिबाय। हिनजावल' जाथारथोंसै नंलायलांबाय आं मिथिबाय। दा लानांबाय आं मिथिबाय। नंनायालाय नंगौ, नाथाय मा खालामनो, सारा आसाम, सारा बड'लेण्ड दिनै परिबर्तननि मोनसे ढौ फैबाय, सोलायनांगौनि ढौ फैबाय। बे ढौखौ जोंना इउपिपिएलआ खालामनानै होगारबाय। गिलु बालु बे सोलायनांगौनि परिबर्तननि थाखाय मोनसे मा होनो बेखौ, दोहौ फैबाय, बार बारबाय। बे बारावनो आङो बिरफाबोनांदों आरोखि। बारनि उल्थाबो थांजालाना, मेगनाव बेंफोर हाबो नालाय, बिदि आरोखि। आरो जोंथ' बर'सो जाहैबाय। गुबुन गुबुन हारि माहारि जानि जाथि जनगस्थिफ्रानो दिनै फैजोबदों। दिनै सांथाल, आदिबासि, मारवारि, बाङालि, नेपालि, अनेक बेबायदि माने गासैबो मिलि जुलि रायजो जानो होननानै रंजा बाजा एकदम धुनिया, एकदम बिराद माने समायना रायजो मिलि जुलि जालायनो होननानै जोङो सानदों बे बड'लेण्डआव। आरो बेखौनो मिलि जुलि रायजो जानो, गोजोनै सान्थि थालायनो होननानै, सान्थि संसार सालायलायनो होननानै बयबो जनजाथि, गासिबो जाथि जनजाथि, बयबो हारि माहारि बयबो ज' जालायदों नालाय, बयबो थानो हायाखिसै। गुबुन हारिफ्राबो दिनै माने बे दोहौआव फैजोब्बाय। जोंथ' बर', गुबुनफ्राबो बिदिनो सावथाल होन, बाङाल होन, मारवारि होन, मुस्लिम होन, फैजोब्बाय आरोखि। दा बेबायदि दोहौ जादों जाहैबाय। सोरबा जब कार्ड गैयानो, सोरबा न' मोनाखैनो, सोरबा बुरि पेन्सन मोनाखैनो। मोनैफोरनि थाखाय दा मा खालामगोन, बेफोरखौ दा जोंना केन्डिडेटआ बुंगोन। खारन एबाराव बेबायदि एकदम माइरं फाननानै, दाउ फाननानै, एंखुर फाननानै क'क्राझाराव थांनांलायनाय एथ' खस्थ'खौ खालामनो नागिराखिसै। एबाराव लिडारफ्रा गावसोरनो, इएमफ्रा गावसोरनो रायजोफोरनाव 3 मासजों खनफा, 3 मासजों खनफा गांनाय उखैनायखौ खबर लाफैसिगोन आरोखि। आं बेखौ बुंला, दा गावसोर बुंनानै लासिगोन आरोखि। दा बिदि आरोखि, थारमाने मिलि जुलि जोङो आन्दलनाव बयबो खस्थ' मोनबाय, बिराद खस्थ' मोनबाय। खस्थ' मोननानै नै दा आरो 5000 जन मानसि थैबाय, खस्थ' मोनबाय। बे खस्थ'नि, बे थैनायनि बिनिमयाव जोङो दिनै बिटिआर मोनदों, बड'लेण्ड मोनदों। आरो बिनि फिथाइखौनो समानै रानलायनानै जानो होननानैनो दिनै इउपिपिएलआ गभर्नमेन्ट दानो नागिरदों। आरो नैबे मास मोनसेनि उनावनो जोंनि गोदान गभर्नमेन्टआबो जाखासिगोन। रायजोफोर, दा जों बयबो आन्दलनाव बयबो मेंबाय, बयबो उखैदों, बयबो एफा एफा मोनजालायनांगोन, बयबो गांबाय, बयबो एफा एफा मोनलोंलायनांगोन। बे आसाजोंनो दिनै इउपिपिएलआ आवगायदों। आरो जोङो बे रुजु रुमु रायजो जालायनाय, सान्थि जालायनाया फैसिगोन आरोखि। बि सान्थि एकर्ड, सान्थि सुक्ति जाबाय। आगोलावबा बैयाव बैयाव बेजों बेजों गिलायलायनाय, गावजों गाव एकदम संखिलायनाय, माबालायनाय बेबायदि दंमोन। बुथारलायनाय, ओरैनो थास्लायस्लाय बुथारलायबाय थायो, खम गिथाव बाथाव जादों। थैनायफोरजोंसो बिदि खेला गेलेबायो। थैनायखौ मानसिया मानो बांसिन गियो? थैनाया जाबाय साखिनाय जायै जिनिस, मिथिबाय? थैनायखौ जों साखिनायनो हायो ना मानो हायो? खायसे बुंलाबायो मानसिया, खेबसेल' थैनायखौ गियोलै होनगारो। बे खेबसेल' थैनायखायनो गिनांगौ लायो थैनायखौ। बे फाग्ला फाग्ला बुङो मानसिफ्रा, गियो। आंथ' दुखुजों बे समाव सानबायसोमोन, जेब्ला जों बिराद थैलायबाय थायो, मानसियाबो जुदि बिदै दैग्रा जिबमोनब्ला नंबाय थायोमोन आं, मिथिबाय? जुदि मानसियाबो बिदै दैग्रा जिबमोनब्ला गला जालाजोबोमोन जोंना बिदैयानो, मिथिबाय? मानोना गफुनाय माने माखौबा बिनानै खारनांगौ जानोसै। सोरबा जौ लोंनानै बिसिनि बिदैखौ जोथुर लानानै बेबायदि जागौमोन आरोखि। सेस मिस, माने बे बर'फ्रा एरनाय नंलाबो, मिथिबाय? लाखिलि जों बिदै दैग्रा नङैखायसो एसे थाबाय। नोंथां बेखौनो बुंलायलांबाय आं रायजोफोर, मिथिबाय? दा रायजोफोर, दिनैथ' लिडारफ्रा माबाबाय, मिटिं खालामफैबाय। गाबोन खिन्थु 2000, 2000, 5000, 500, 1000 रानला फैगोन। हरफ्रावबो माबाफ्रावबो बे इलेकसन सिगां रानफैखाथारगोन, मिथिबाय? रानोबा लाबानो जाबाय। गाव गावनि बिमा बिफानि थाखाथ' नंखाया, जोंनिफ्राय थगायनानै लानाय फैसासो नालाय। लानांगौ, लानानै भटखौल' होनो नाङा। बे रोखोम आरोखि। लानानै आं फैसा लाखाथारबाय, होआब्ला फाब नांगोन ना, बिदि साननो नाङा। मानोना बे फैसा बिसिनि नंखाया, अयनाय बुथुमनानै लानाय फैसासो, मिथिबाय दा? ओंखायनो लानानै माबानांगौ आरोखि, होनो नाङा, भटखौ बिसोरनो होनो नाङा। दा जोङो इउपिपिएलनाव, नोंसोरो बिपिएफफोरनाव सोरनावबाफोर बिदिनो ना बिनानै जाबाय थायो। इलेकसन बा 1000, 2000, 3000 बिदिनो माबा बिदि इलेकसन बा ना बिनानै जानाय बिदि जाबाय थायो। जोङो इउपिपिएलनाव नाखौ बिनानै जालिया जानाया, जोङो बोरसिखौ बिनानै लादिनि रायजोफोर। थारमाने खामानि मावनो मोननायनि जे राहा लामा, थांनानै थानायनि गासिबो जे राहा लामा, बेखौसो जोङो खालामनानै लानांसिगौ आरोखि। नंखाय बाखाय बे 2000, 1000, 5000खौ लानानै गावनि दाम गोसा बे भटखौ होयोब्ला एकदम माने दाखोर बारियाव गारना लानाय जागोन आरो जोंनि बे फिसा फिसौ गथ' गथायनि भबिसतखौ जानानै लानाय जागोन। रायजोफोर, गोसोआव लादो आरोखि। ओंखायनो होनो नाङा। जोङो जोंनि इयुन जोलैफोरनि सिन्थाखौसो खालामहरनांसिगोन। जोंथ' आरो बारा गोबाव थालाना, थैनायखौथ' खनसे पस्टपन खालामनांलाय, फैखाथारगोन बिदि आरोखि। दा रायजोफोर, जों बेफोरबायदि गोरों मोजां मानसिफोरनो होनांगौ, मिथिबाय दा? आन्दलन जेबो गैया आंहाबो, ना न' ना बां। जिरन सारमोनहा मिथियो ना, न'आनो दं ना मायानो दं, जेबो गैया। आं दरखास्थ' लानानै थांबाय बायो आं, मिथिबाय? गैया, गामलानि दैयाव नाल' फैनायसो जायो, मिथिबाय? खिफोदा मोनखाथारा आङो, होआ, गामलानि दैयाव नाल फैनायसो जायो। मा खालामबावनो? गावस्रा आयु मथर गारि बिल्डिं गिलु बालु एकदम ओरैबायदिसै आरोखि, बिल्डिं खि बिल्डिं, मथर गारि। नाथाय बेफोरखौ मेगन सानो नाङा, मेगनबो साजाया। खारन अयनायै खामायनाय सम्पथियाव, गाज्रि बुद्धिजों बुथुमनाय सम्पथियाव साव थादेरो। एकदम सैथो खोथा बेयो। दिनै गिदिर गिदिर न' बिल्डिं दङ, गोथार न'खर, गोजोन न'खरसो दानो हायाखिसै। सिबु सिबु मोदोमफ्रु मोदोमफ्रु बिसिना दङ, उन्दुनायखौ बिसोर बायनो हाया, मिथिबाय? असान्थि, मिथिबाय? बे अयनायै धोनि जादोंबाथाय मिथिखादो, बे न'खरा नस्थ' जाबाय। गावहा गैजायैखाय बिदिनो होनबाय नामा नंनो हागौ आरोखि, खिन्थु बिदि नङा आरोखि। बाब बाब बाब, जों हाथायफ्राव बे मा होनो मैथाफ्राव होद्लानानै जानो ना मावाफोर लायब्ला बिसोरो आरो आयु दाउ बायो, बोरमा बायो, एकदम गिदिर गिदिर मागुर, गिदिर गिदिर खुसिया। खुसियाफ्रा एकदम बे रिक्सा टायारनिफ्राय देरसिन देरसिन बायदि, मिथिबाय? मालाय एकदम अन्थाइ बाजाजों बिदै जेब जेब होनानै एवनानै लाव लाव लानानै लोंहैबाय दा, माबा जाहैबाय दा नंबाय थायो, मिथिबाय? गोगोमखा बिसोर बिदियाव, मिथिबाय? आंहा बे ना मावाखौनो लाबोलानानै फैनांसै आरोखि। मोखां सोम बेबो न'सिम सफैगौ मानि एखमबा सेवब्लाबो, मिथिबाय? खियानो गारजा फैला, सायजालाबो, बे रोखोम जायो आरोखि। दा रायजोफोर, बिदिनो आङो बुदां बलद, बुदां बलद, बुदां बलद बुंबाय थाबाय, नोंसोर खोनाबोबाय थाबाय गोदोनिफ्रायनो बुदां बलद। दा बावनो हयथ' सानदों रायजो राजाफ्रा, हिनजाव मोनदोंना मोनाखै सानगासिनो दं आरोखि। मा खालामनो, आं आन्दलनाव बिदिनो लिडारफोरजों खबाय लाग्रा बायदि खिबु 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 थाबाय फाबै बायनानैनो बैसोआ हलाय लालांनानै हिनजावखौनो मोनलामोन आं, मिथिबाय? मोननायालाय मोनबाय, बावाखै आङो, मिथिबाय? दा साख्रि गैया, बाख्रि गैया, महर गैया, न' गैया, बां गैया, सोर गोसोथोनो? रावबो गोसोथोआ, मिथिबाय? एकदम आङो आंजोंबाथाय हिनजावफ्रा मालाय अमा गोथां बायदि जाखायो मालाय, मिथिबाय? ना खुरनो नागिरब्लानो खुरजायो ना माजायो, ओरैबायदि आरोखि। गोसोथोआ आंखौ, मिथिबाय? दा सासे मानसि रायलायबाय, बैसोआथ' बारा जालांबाय, हलाय जालांबाय नोंना, नों एरखम एरखम हिनजावखौ लानो नामाब्रा, नायनायदोलै होनबाय। सानसेखालि हराव थांबायबो, नायबायबो, नायनोथ' हाखाया आं, हिनजावफोरखौ मोखांजों नायनो हागारा आं, मिथिबाय? बिदि आरोखि। जायखिया ओमफ्राय फैबाय, फैनानै आं जेबो बुङासै। उनाव सोंबाय थायो, सोंबाय थायो, रिजाल्ट बिबाय थायो, मा सानखोब्रा, मा सानखोब्रा होनबाय थायो, मिथिबाय? उनाव सिन्था जाबाय आङो, हिनजावखौथ' आं मोनखाला, आंबो दे जिनिसल' जाथोंसै नंलायलांबाय आं, मिथिबाय? हिनजावल' जाथारथोंसै नंलायलांबाय आं एसे, दा लानांबाय आं एसे बिदि जादों। एसे हिनजावल' जाथारथोंसै होननानै लाबाय आरो हाबा जाखांना आरो गोसो गाज्रि जाबावबाय आं एसे। आगोलावथ' बे लायनाय समाव, गोदान समाव मालाय मला होजोबनाय, मोजां ना गाज्रि बारा सिनाया। उनावथ' हाबा जाखांनानै मोजाङै नायबाय आङो, एकदम गैखा लाजाया असाइस, मिथिबाय? माने बे लाइटजों बे मारवारि दखानाव जि गाज्रिखौ बायनानै लाफ्लांनाय बायदि जाबाय आं, मिथिबाय? ना बदलायजायो ना माजायो, बे जारला जाबाय आरोखि। दा रायजोफोर, बेबादिनो जोबोद दुखु थाबाय बे आन्दलनाव। दा रायजोफोर, सासे आंनि लोगो दंमोन, सासे इएम, दाथ' इएम नंला, बे इएम जानायनि आगोल आरोखि आंनि लोगो। दाथ' धोनि जाबाय नालाय रायलायला। सानसेखालि बे बै समाव इएम जानायनि सिगाङाव मा होनो मोनसे खिनाय जादों, उदै गाज्रि। डाक्टारनाव थांबाय। डाक्टारा सोंदोंमोन, "আপনার পায়খানা কেনেকুৱা আছে? পায়খানা কেনেকুৱা আছে?" होनबाय नालाय, साथाय बेरा सार, साथाय बेरा जादों। फायखानाखौसो सोंदोंमोन, लाव लाव खिदों ना मा खिदों बेखौ सोंनाया साथाय बेरा होनगारबाय। दा बेबायदिब्ला बोरै जायो? दा बेबायदि जोङो साथाय बेरा होनग्राफोरजों खुंजानो ना बेबायदि मोजां गोरों मानसिजों खुंजानो? जोङो गोरों मानसि खुंजानांगोन। रायजोफोर, अन्नानै इउपिपिएलाव होदो। नैबे मास मोनसेनि उनावनो जोंहा गोदान रायजो, मिलि जुलि, सावथाल, बर', बाङालि, गासिबो मारवारि, जों मिलि जुलि गावबागाव कालसारखौ लानानै एकदम रंजा बाजा जोङो रायजो जालायदिनि, गिनांलायै समायना जागोन। बियो एकदम बिबार बारिफोर बायदि। बिबार बारियाव जेरै गोबां रोखोमनि बिबारफोर थायो, बेबादिनो जोंनि रायजोआवबो अनेक हारि माहारि थागोन, अनेक जाथि जनगस्थिफोर थागोन। समायना एकदम धुनिया जागोन आरोखि। अन्नानै इउपिपिएलखौ देरहाहोदो, गोदान गभर्नमेन्ट जाथोंसै, सान्थि जालायथोंसै बयबो। दा जोबनायाव बेखौसो गोसोखांबाय, जोंहा आन्दलनाव दावहायाव 5000 जन मानसिफोर थैलांबाय। दा बे 5000 जन मुंख्लं जानायफोरनि जिउफ्रा, बिथांमोननि जिउआ बबाव दं, मा अबस्थायाव दङ बिसोरनि जिउआ, जों मिथिस'आ। इसोरनाव आं बेखौल' आर'ज गाबबाय, जाहाथे बिथांमोननि जिउखौ इसोरा आलो गोजोनै लाखियो, बिथांमोननो जाहाथे जोबनो गैयै जिरायनाय, जोबनो गैयै रंजानायखौ नाथाय बिसोरनो होयो इसोरा, बेखौनो आं इसोरनाव आर'ज गाबबाय। ओमफ्राय रायजो राजा, नोंथांमोन, नोंथां साफ्रोमबोनि जिउआवबो इसोरनि बोरा बोहैबोबाय थादों, बयनिबो न'खराव इसोरनि बोरा बोहैबोबाय थादों, बेखौनो हास्थायनानै आङो आंनि सुंद' बिबुंथिखौ बावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।